Joto lukurungno belen kha kaham te kulung ya pharo tini serapsa okong no sana bagai kaisa video clip mas namka जों साननै सानथाम रंबै नुगै दङ गोबां एबा केबंगि दंनाय बबाग्रानो जे केबंगि दंनाय बिसिङाव बबाग्रानो कक्सिल जामानि तिप्रामथानो कक्सिल जामानि अबनो जों नुगै जों जत तिप्रासन लोकरो बेलेखनो खा खामलायजा ताङै एंगे जों साइमानो जे चिन बबाग्रा सेक्रिफाइस खायो चिनि दफानि बागै बहतिनि साक्तर सामुखलाय दंमानि अब चिनि बेबाक थिनांनि बागै अब तिप्रामथा पार्टीनि बागै या चिनि जत तिप्रासन बागै जों नुगै माखा चिनि त्रिपुरा हास्तिनि चिनि मुख्यमंत्री मानिक साहा जे सामानि कक अब बेलेन खा सामानि कक बेलेखनो बखाव नांखा मुख्यमंत्री बो चिनि जत त्रिपुरानि जत तिप्रासन मुख्यमंत्री ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बो जत चिनि तिप्रासानि मिनिस्टर बो कुनै स्पेसिफिक पार्टीनि मिनिस्टर या साना नामे के अमसे जे रोमान स्क्रिप्ट चिनि आमानि कक जों सानाय चिनि आमानि कक जों सैनाय चिनि आमानि कक साना थांदोनिले ताङै बुइनि दफानि बारले चिनि आमानि कक डिसिजन नायबा बो स्क्रिप्ट बाय सिना सिया तो चिनि बरस डिसिजन नायबा ना जे कपर कक सानाय गे अमरम नुगै बेखने खासाव आबन बागैनो चिनि जेसु पर्यन्त जों चिनि तिप्रासानि यागो चिनि एडमिनिस्ट्रेशननि पावर एबा चिनि अहानि नायकल फां चिनि दफाना सनामायसो पर्यन्त चिनि बरन सनामायसो पर्यन्त चिनि अ ड्रीम्स ना एबा चिनि तिप्रासानि जे एक्सपेक्टेशन न जों फुलफिल खायमांला आबन बागै बुबाग्रा दिन चबा खलाय दङ सापुं सालबारे खलाय बतिनि बिनि सागनि कोनो वान सुये वै चिनि जत तिप्रासन कोनो वान सुये बतिनि सेक्रिफाइस खायदों अजराव फाइदि जों जत तिप्रासाराव जों केनेके खा समलायवै बनो बहामि सालायवै जों जत थानसाय करागलायनाय खा बाक्स तंलायनाय जेसेबां केबिं मुं फाइतुं जेसेबां नबर हामिया फाइतुं जों जत पाल बाक्स जों कराखे चिनि बुबाग्रा नगि बजाय तंनाय तांके बसं जबाव जों बुबाग्रा कपलाय खलाय अदफानि चिनि जे राइट्स फिरक जाक ना तंमानि एबा चिनि जे राइट्स माना तंमानो जों मानन बागै जों जत खा बाक्स मा तंनाय आन बागै बुनि चुकलिक बाय खरसा खरंनि चिनि 10% लिडार चिनि बुबाग्रानो मुसु चिनि बुबाग्रानो हामेसाव एबा आं साना मुसुम हायसि तिनि बुबाग्रा तंगैसि जों तिनि उमसु 10% टाउन उमथुं गोबांमा जों थाया थाङै जों खरां कटबे कक सारगो आगिनि जुग्रबा जों नुबै मानो जों तिनि टाउन फाइगंगाय बुय हजगे तबै हजग बिचारमाया फेबा तिनि चिनि 10% खरां कटबे चिरिगै जों थांमोन तांके बुबाग्रा खरस तंमानि बागै आन बागै जों जत मा बुजिनाय जों कुनु नेतानि एगेन्सिया कुनु पार्टीनि एगेन्सिया जों चिनि राइट्सनि बागै एबा चिनि दफानि बागै चिनि थिनानि बागै कक साथे डिमान्ड खालायतनिले खरसा खरनि जे लिडार र जे बुबाग्रानि एगेन्स्ट कक साइ दंनाय र नंले ताम गेबं मुतंबा तिनि अ डिमान्ड रोमान स्क्रिप्ट मा हांगे अब तो कुनु स्पेसिफिक पार्टीनि अब जत 10% बागै सब कामले आउन बागै आं साना मुसुंगो जेनरक जतनि सारा विश्वनि जतनि पार्टी कटर हिनि गसिका फेबनर तिनि पार्टी कटर मुइ तंबन तिनि जिगनसा पार्टीनि डिमान्ड न तिनि फुलफिल खालायमेया तांके तिनि जिगनसा पार्टी से तिनि 10% हामक्राइन बागै रोमान स्क्रिप्ट 10% एकॉर्ड 125 अमेंडमेंट बिल विसी इलेक्शन खालायजेना डिमान्ड खालाय तंमन के नरक तुमु जदि आसुनो पार्टी कटर ngै तंग हांके नरंनि फंड आसुनो तंगै तंग के नरबा दाक्ति दाक्ति से खालायना नांमानि बिले नरबा दाक्ति दाक्ति से इम्प्लिमेंट खालायना नांमानि बिले नरक तामनि लेवै तंगबा अबो अ 10% एकॉर्ड इम्प्लिमेंटिंग हांकाय 125 अमेंडमेंट इम्प्लिमेंटिंग हांकाय अ विसी इलेक्शन कंडक्ट खाय चिनि एरिया डेभलप खालायनानि जरा फाइके हांकाय रोमान स्क्रिप्ट चिनि 10% बाय खालाय जांके अब कुनु त्रिपुरा मथान बागै अम सारा त्रिपुरा 10% बागै आन बागै आं रिक्वेस्ट खालायनो मुसुंगो जे कतर पार्टीनि चिनि नेतारक नरक दाक्ति दाक्ति चिनि 10% डिमान्ड फुलफिल खालाय जदि तांके चिनि 10% हामक्राइन बागै नरक सां ताङै तंकेबा नरक दाक्ति दाक्ति खालायनो बागै नरना आ कोइ मंगिया फरो आसन नसिदों हायनो हाय जत 10% लुकुरना आं कयनाय नरक क्राक तंनि
khabak sotoni bobagram logyo tongdi chung joto khabak sele bosonga chung palke chung sal nongnai nongnai hambai